खाले यगा बानायनाय, खाले यगा बानायनाय। नै आंबो होथारबाय बानायनाया लोगोफोर। खान्थाल फिथाइ बायदि उदैखौ सेमनायनि थाखाय आंबो यगा बानायबाय। नायदो नै, नोंसोरबो बानायनानै ट्राइ नायदो। आंबा बानायबाय नै। मैदेर बायदि मोदोमा, अमा बायदि मोदोमा माब्ला सेमो जाथारबाय। आंबो मोसालाबाय थानोसै आरोना जै सेमबाथाय। र' र' मिनिनाङा लोगोफोर, मिनिनाङा, मिनिनानै उदै बिगुर साजोबलांगोन। अब्लाबो आं थाथ'नाय नङा बानायनायखौ। नायलांबाय था जोबजासे, नाय जोबजासे। आरो सोरबा रोङाखैबा आंनिखौ नायनानै बानायनो हागोन लोगोफोर। नुवाखै नोंसोरो, शिल्पा सेथिया मालाय 61 इयार जाबायनो, दासिमबो जोंफोरनिख्रुइसो उन्दैसिन नुयो आरोना यगा बानाय बानाय। बेखायनो साफ्रोमबो यगा बानायनाया मोजां। आरो बे बुरैफोरा, बिहामजो बिखुमजोफोरा लोगो नाङै नाङै यगा बानायगासिनो, नुवाखै नोंसोरो? मालाय साफ्रोमबो जि इन्टारेस्ट इन्टारेस्ट बानायगासिनो। बेखायनो आंबो बानायबाय, नोंसोरबो बानायदो। आं बायदि लोदो लोदोफोरा एसे हामख्रें जाथोंसै लोगोफोर।